अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै आङो नोंथांमोननो सरासनस्रायै सावरायबाय थानाय, सरासनस्रायै खोनाबाय थानाय बबेबा जारिमिन सरासनस्रा जों खोनाबाय थायो बैबायदि जारिमिननि बाथ्राखौ बुंनो नागिराखै। दिनैनि बुंगोन जि बाथ्रा बे जाहैबाय साधारन जारिमिननि बाथ्रा नङा। दिनै आं नोंथांमोननो जि जारिमिनखौ बुंनो थांनो नागिरदों बे जारिमिना साधारन नङा। बे जारिमिना मोनसे बेबायदि गिथावना जारिमिन जेराव सोरगो रायजोआबो मावग्लुंनो गोनां जादोंमोन। सोरगो रायजोआवबो मोनसे गिनाया फैदोंमोन आरो जायफोरखौ नुनानै इसोराबो बुंनो गोनां जादोंमोन जे बिसोरनि मावनाया बांद्रायबाय, बेबायदि होननानै इसोराबो बुंनो गोनां जादोंमोन। नायगिरिफोर, नोंथांमोना माब्लाबा सानदोंना जाय इसोरा अननायनि इसोर, जायनि आखला निमाहा होनायनि आखल, जायनि सिनायथियानो अननाय, दया, अनुग्रहनि सिनायथि गोनां, अब्ला बै इसोरा गासै बुहुमखौनो दैजों मानो फोजोबस्रांखो? नोंथांमोना माब्लाबा बे बिसयाव बे बाथ्राखौ सानफेरदों ने अनजाग्रा नायगिरिफोर? मा बै समाव मानसिफ्रा पापी जानायखायनो दैबानाया फैदोंमोन नामा, एबा दैबानाखौ इसोरा हरदोंमोन नामा? अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरिफोर, बिनि फिननाया नङा होननानै आङो बुंगोन। मानोना बिनिख्रुइबो गोबांसिन गाज्रिसिन जाबायमोन। जों जि बाथ्राखौ बुङोब्ला पाप होननानै बुंदों, बिनिख्रुइबो गोबांसिन पापबावमोन। नायगिरिफोर, दिनै आङो नोंथांमोननियाव बे भिडिअनि गेजेरजों मोनसे सोंलु सोंनो हास्थायदों आरो बे सोंलुआनो जादों, नोंथांमोना माब्लाबा बाइबेलाव नेफिलिम होननाय मुं बेबायदि मोनदों ने? जुदि नोंथाङा मोनाखैब्ला एबा जुदि नोंथाङा फरायाखैब्ला दिनै गोसो होनानै खोनासंगोन आरो गोसो होनानै नायगोन। आरो जुदि नोंथाङा फरायदोंब्ला एबा फरायनानै मोनदोंब्ला नोंथाङा जेसेबांखिनि मोनदों बिनिख्रुइबो गिथावनासिन बे भिडिअ नोंथाङा मोनथिनो हागोन। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, बाइबेला जोंनो मोनथिहोयोदि बुहुमाव जेब्ला मानसिफोरा बांलांबाय, जेब्ला मानसिफोरा गावनि थाग्रा जायगाफोरखौ थि खालामबाय एबा गावनि थानो थाखाय न' बां लुबाय, बै समावनो माखासे बेबायदि जाथायफोरा जाबाय जि जाथायफोरा जानो नाङामोन। जागायजेननायनि 6 आरो 2 सिरिया ओरैहाय बुङो, जेब्ला हागुङाव मानसिफ्रा बांबोदों आरो बिसोरहा बिसाजोफोर जोनोम जादों, अब्ला इसोरनि बिसाज्लाफ्रा मानसिनि बिसाजोफोरखौ सभा नुनायखाय बिसोरो जायखौनो हामजादों बिखौनो हाबा खालामनानै लादों। नायगिरि नोंथांमोन, बेयाव मोनसे सोदोब बाहायदों, इसोरनि बिसाज्लाफोर होननानै बुंदों। बे बाइबेल सिरियाव इसोरनि बिसाज्लाफोर होननानै बुंनायालाय सोरखौ बुंनाय जादों? बे बाइबेल सिरियाव इसोरनि बिसाज्लाफोर होननानै बुंनाया आदमखौ बुंनाय जादों नामा? ना सेटखौ बुंनाय जादों नामा? ना सोरबा राजाफोरखौ बुंदों नामा? अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, नङा। बेयाव जिथु बुंनाय जि इसोरनि बिसाज्लाफोर होननानै बुंनाय, बे आदमा नङा, सेटआ नङा, सोरबा राजाया नङा। बे जाहैबाय आरफफोरनि बाथ्रा। इसोरनि बिसाफोरा जे आरफनि बाथ्रा, बेखौ नोंथांमोननो फोरमान हिसाबै मोनसे बाइबेल सिरि दिन्थिनानै होनो हास्थायदों। बे जाहैबाय जबनि 6 सिरि, जेराव आं नोंथांमोननो एसामिस, हिन्दी, इंलिसाव फरायनो नागिरदों, नाथाय बर'आव बा थोंजोङैनो आरफफोरनि बाथ्राखौ सोदोबखौ बाहायदों, नाथाय एसामिस, हिन्दी, इंलिसाव बा इसोरनि बिसा होननानै बुंदों। এদিন ঈশ্বৰৰ সন্তানসকলে জিহুৱাৰ সন্মুখত থিয় হ'বলৈ উপস্থিত হোৱাত তেওঁলোকৰ লগত শয়তানো উপস্থিত হ'ল। একদিন यहोवा परमेश्वर के पुत्र उसके सामने उपस्थित हुई और उनके बीच शैतान भी आया। Then it was the day when the Son of God came to present themselves before Yahweh. Satan also came with them. बेयाव मोनथाम भाषायावबो, मोनथाम रावावबो इसोरर खन्तान, हिन्दीयाव बुंदों परमेश्वर के पुत्र आरो इंलिसाव बुंदों सन अफ गड होननानै। बैसोरनो जाहैबाय आरफफोर। दैट मीन्स जागायजेननायनि 6 सिरियाव बुंनाय इसोरनि बिसाफोर होननानै बुंनाया जाहैबाय, बे जाहैबाय सोरगोनि आरफफोरखौ एबा सोरगोदूतखौनो बुंदों। नाथाय बिसोरो साधारन सोरगोदूतफोर नङामोन। बिसोर बै सोरगोदूतफोरामोन जायफोरा सोरगोनिफ्राय नारख्लाय हरजाबाय, जायफोरा सोरगो रायजोआव सिमा बारनायनि खामानि मावदोंमोन। जि सोरगो रायजोआव बिसोरो इसोरनि उल्थायै बिग्रायखांदोंमोन, इसोरनि होनाय सिमाखौ बारदोंमोन, बिसोर बै आरफफोरासोमोन। अनजाग्रा प्रिय नायगिरि नोंथांमोन, गोसो होनानै खोनासंगोन। जेब्ला सोरगो रायजोआव आरफफोरा गावनि सिमाखौ बारदोंमोन आरो बुहुमाव आखाइ होदोंमोन, अब्ला जारिमिना सोलायदोंमोन। बै सोरगोनि आरफफोर जायखौ जोङो नारख्लाय हरजानाय एबा गोग्लैनाय आरफफोर होननानै बुङो, बिसोरो मानसिनि बिसाजोफोरजों मोदोमनि सोमोन्दो लादोंमोन। जायखौनो हायो, जायखौनो गोसो, बिसोरजोंनो हाबा जादोंमोन, जुलि जादोंमोन, मोदोमनि सोमोन्दो लादोंमोन। आरो बिसोरनि गेजेरजों जि गथ'फोरा जोनोम जाबाय, बै गथ'फोरा साधारन गथ'फोर नङामोन, सहज गथ'फोर नङामोन, गोरलै गथ'फोर नङामोन। बाइबेला बै गथ'फोरखौ मोनसे मुं होदों, एबा बै गोग्लैनाय आरफफोरजों आरो मानसिनि बिसाजोफोरजों जि जोनोम जानाय गथ'फोर, बैसोरखौ मोनसे मुं दोनदों। बे मुङानो जादों नेफिलिम। अनजाग्रा नायगिरि ख्रिस्टनि प्रिय नोंथांमोन, बे सोदोबनि ओंथियानो जादों, एबा नेफिलिम सोदोबनि ओंथियानो जादों गोग्लैनानै थानाय, गोजौनिफ्राय गोग्लैनाय,
आरो सिगिनो हानाय बेफोरनो जादों नेफिलिम सोदोबनि ओंथिफोर। नायगिरिफोर, दिनै आङो नोंथांमोनखौ मोनसे सोंलु सोंनो हास्थायदों। नोंथाङा माब्लाबा बेबायदि नुथायखौ नुनो मोनदोंना एबा जाथायखौ नुदोंना जेरावहाय सोरबा सासे मानसिया सोरनिबा सिगाङाव गसङोब्ला जे गावखौनो साननो गोनां जायो, हमदांनानै लानो गोनां जायो जे आङो बिनि सिगाङाव मासे मोस्रोमफोर बायदिसो ओरैबायदि फिसा, बेबायदिखौ नोंथांमोना माब्लाबा साननो हादोंना एबा नुफेरदोंना एबा माब्लाबाफोर खोनाफेरदोंना? अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेला बुङोदि जेब्ला इजराइलारिफोरा कानानाव नेफिलिमखौ नुदोंमोन, बै समाव इजराइलारिफोरा बेबायदि बुंनो गोनां जादोंमोन, जेरावहाय बिसोर बुंदोंमोन, जोङो बिसोरनि खाथियाव थायोब्ला जोङो बिसोरनि थाखाय जोङो मोस्रोम बायदिसो होननानै बुंदों। नायगिरि नोंथांमोन, माखासे सोंलुखौ लाबोनो हास्थायदों। बेनो जाहैबाय, बिसोरो नेफिलिमफोरा बेसेबां गिदिरमोन, नेफिलिमफोरा बेसेबां गोहोगोरामोन, बोलोगोरामोन, आरो नेफिलिमफोरा एबा बिसोरो बेसेबां गिथावनामोन। नायगिरि प्रिय नोंथांमोन, बे सोंलुनि फिननायफोरखौ आं ओरैहाय होनो नागिरदों। बे जाहैबाय, बिसोरो खावसे बाहागोआ आरफमोन आरो खावसेया मानसिमोन। खावसे मानसि, खावसे आरफ। बिसोरनियाव सोमोनांथाव सक्तिफोरा दंमोन, बिसोरनियाव सोमोनांथाव बुद्धिफोराबो दङमोन, गियानफोर दंमोन, आरो बयनिख्रुइबो गिथावनासिना जाबाय, बिसोरनियाव दया गैयामोन, बिसोरनियाव अननाया गैयामोन, बिसोरनियाव अनुग्रह होननाय गैयामोन। आरो बिसोरखौनो बाइबेला बिर होननानै बुंदों, जेराव जागायजेननायनि 6:4 सिरियाव जेब्ला जों फरायगोन, जोङो बेवहाय मोननो हागोन जे बै आरफफोर आरो मानसिफोरनि गेजेराव जि सोमोन्दो जाबाय, बै सोमोन्दो जानानै जि गथ'फोर जोनोम जादों, बिसोरनो बिर जोनोम जादों, बिसोरखौ बिर होननानै बाइबेला बुंदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेलाव जेरैहाय जागायजेननायनि 6:4 सिरियाव बिर सोदोब बाहायदों, बे बिर सोदोब बाहायनाया नाथाय मोजांनि बिरनि बाथ्रा नङा, बियो जाहैबाय गोबां गाज्रि खामानियाव बाहायनाय बिरनि बाथ्रा। बिसोरो मानसिफोरखौ, गुबुनफोरखौ हिंसा खालामोमोन, सिगिग्लुङोमोन, बिनि थाखाय बिसोरो मुंदांखा जानानै दङमोन। बिसोर जेरावनो थायो बियावनो हिंसा जायो, जेरावनो बिसोरो थायो बिसोरो दानज्लाय सुज्लाय मोजां मोनो, बिसोर मानसिफोरखौ सिथारो, गावजों गाव दावराव दावसि जायो। नायगिरि नोंथांमोन, हलिउदाव गोबां रोखोमनि फिल्मफोर दङ, जेरावहाय गोबां जायन बेबायदि बिरफोरनि फिल्मफोर दङ। सरासनस्रायै हाक होननानै जोङो मोनथिगौ, गोबां मानसिफोरा मोनथियो। हलिउद फिल्म नायगिरिफोरा, बिथांमोना बैफोर केरेक्टारफोरखौ बबेनिफ्राय लाबोखो, बे नेफिलिमखौ बबेनिफ्राय लाबोखो? बे जाहैबाय बाइबेलनिफ्राय लानानै फैदों। नाथाय फिल्माव बिथांमोना आलादा रोखोम सोरखौबा हिर' बायदि दिन्थिदों। नाथाय सैथोआव बाइबेलनि जिथु बाथ्रा दङ, जिथु बाइबेलनि नेफिलिमफोर दङ, बे बाइबेलनि नेफिलिमा बबेबा हिर' नङा, बे जाहैबाय गोबां गाज्रिनि बाथ्रा एबा गाज्रि खामानि मावग्राफोर। गोबां मानसिफोरा दायो बेबायदि फिल्मफोरखौ गोबां नायनो मोजां मोनो। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, रियेलिटियाव जागायजेननायाव जेब्ला बिसोरो दंमोन, बै समाव बुहुमा ओरैबायदि गाज्रिमोन, जेराव नेफिलिमफोर थाङो, जेराव बिसोर मानसिफोरा सहैयो, बेयाव मानसिफोरा सुरक्षित थाया, बेयाव मोजाङै थानो हाया, मानोना बिसोर मानसिफोरखौ अत्याचार खालामो, मानसिफोरखौ सिथारोमोन। जेराव नेफिलिमफोरा थायो, बेयाव सैथोआनो गैयै जायोमोन। अनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन, जेब्ला जोङो जागायजेननायनि 6:1 फरायगोन, जोङो मोननो हागोन दि बैयाव मानसिफोरा आरो बैसोर नेफिलिमफोरा माबायदि अबस्था जाखोमोन, माबायदि उपद्रब, गासै बुहुमावनो उपद्रब जाजोब्बाय होननानै बुंदों, आरो बिसोरनि गोसोनि साननायफोरा गासैबो गाज्रि जाजोब्बाय होननानै बाइबेला मोनथिहोयो। अनजाग्रा प्रियफोर, सोरबा सासे सानैनि बाथ्रा नङा, गासै बुहुम नाङैनो गाज्रि जाबाय, बुहुम नाङैनो सिथारलायनाय जाबाय, बुहुम नाङैनो जिनाहारिनि जाबाय, बुहुम नाङैनो हिंसाया जाबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोर गासै खामानिफोरखौ मावनायनि सैतानहा मोनसेल' खामानि दङमोन एबा थांखि दङमोन, आरो बे थांखियानो जादोंमोन गासै सुबुं माहारिखौ, गासै मानसि माहारिखौ ओरैबायदि गाज्रि खालामनानै होनायनि, जेरावहाय बासायगिरिया जेन जोनोम जानो हाया एबा जिसु ख्रिस्ट'आ जेन जोनोम जानो हायै बायदि। जुदि मानसि माहारिनि डिएनएआ गाज्रिजों बुंफबजोबोब्ला एबा गुबुंले जायोमोनब्ला, अब्लाना उद्धारकर्ताया बोरै जोनोम जानोमोन? अब्लाना जिसु ख्रिस्ट'आ बोरै जोनोम जागौमोन एबा बासायगिरिया बोरै फैगौमोन? बेनिखायनो सैताना यजना खालामदोंमोन, थांखि खालामदोंमोन, आरो सोरगोदूतफोरखौ सोरगोनिफ्राय लानानै फैदोंमोन, आरो गोग्लैनाय आरफफोरजों एबा गारन हरजानाय आरफजों आरो मानसि माहारिजों खौसे खालामदोंमोन, आरो बै खौसे खालामनायनि उनाव नेफिलिमखौ बियो जोनोम जाहोदोंमोन। बे गासैबो सैताननि यजना गोनजा। अनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन, जेब्ला इसोरा बेफोर गासै मावनायफोरखौ नुबाय, इसोरा गासै बेफोर
गाज्रिफोरखौ नुबाय अब्लाना इसोरा गावनो बुंनो गोनां जाबाय। जि बाथ्राखौ जोङो जागायजेननायनि 6 बालाब 6 सिरियाव मोननो हायो। आरो फोरबोआ फिरथिमियाव मानसिखौ सोरजिनायखाय जिंगासिदों आरो बियो दिखार नांनो गोनां जाबाय। नायगिरिफोर साननानै नायनायसाय, इसोरा दुखु मोननो गोनां जाबाय। नाथाय इसोरा बै समाव मोनसे मुंखौ नुबाय, मोनसे नखरखौ नुबाय, सासे व्यक्ति एबा सासे सुबुंखौ नुबाय, जायानो जादोंमोन नुहु। अनजाग्राफोर, बै मुगायाव नुहु आरो बिनि नखराल'सो धोरोमिया नुजाबाय। नुहुआ गोग्गोमोन आरो नुहुनि नखरनि गासैबो बंसफोरानो गोग्गोमोन। आरो बिनि उनाव बियो नुहुखौ सायख'बाय आरो नुहुखौ गिदिर नाव बानायनो होबाय आरो इसोरा बुंबाय, आङो बुहुमखौ दैजों फोजोबनोसै होननानै। आरो थारैनो इसोरा बे खामानिखौ मावफुंबाय। नायगिरि नोंथांमोन, बै दै बानाया खालि अखानि बाथ्रा नङा। बै दैयानो जादोंमोन मोनसे बिसारमोन। बै दै बानाया फोथारनायनि दै बानामोन। बै दै बानाया नेफिलिमखौ फोजोबनायनि दै बानामोन। दैया बांनायनिख्रुइ बांबाय, हाजोफोरा दुबैलांबाय, दानब जाति जाय बिरफोर दङमोन, नेफिलिमफोर दंमोन, बिसोरो गोदोलांबाय, हिंसाफोरा जोबलांबाय, भ्रष्टाचारफोराबो लोगोसे जोबलांबाय। आरो बै दै बानानि समावनो नेफिलिमा जोब्बाय। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, जारिमिना बेखिनियावनो जोबनानै थाङाखै एबा जाथाया बेखिनियावनो जोबाखै। माखासे गोग्लैनाय आरफोरखौ इसोरा खानानै दोनदों, बिसोरखौ खोमसिनि रायजोआव दोनदों आरो माखासेफोरा उदाङैबो दङमोन। दा बै उदाङै थानायखायनो बिनि उनावबो जोङो नेफिलिमखौ नुनो मोनबावदों। दै बानानि उनावबो जोङो नेफिलिमखौ नुबावदों, जेराव जोङो गलियादखौ नुदों, जेराव जोङो अनाकिमखौ नुदों, जेराव जोङो रिफाइमखौ नुदों। बिसोरबो ओरैबायदि गोजौ गिदिरमोन जेरावहाय जोङो बाथ्राफोरखौ मोनथिनो हायो। 10 फुट, 11 फुट, 12 फुट, 13 फुट बेबायदि गिदिर गिदिर मानसिमोन होननानै जोङो मोनथियो। गोबाङानो डेभिड आरो गलियादनि दावहानि बाथ्राखौ मोनथियो। गलियादखौ डेभिडआ मोनसे अन्थाइजोंनो सिथारदों, जों बेखौ मोजाङै मोनथिगौ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, सुथुरा जेसेबांखि गिदिर जाया मानो, सैताना बेसेबांखि गिदिर जाया मानो, इसोरा जुदि जोंजों लोगोसे दङब्ला जोङो बिखौ फेजेननो हायो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन दि माथाइनि 24 बालाब 37 सिरियाव, नुहुनि समाव जेरै जादों बेबादिनो बे मानसिनि बिसा हौवानि समावबो जागोन। दिनै फिन बै संकेतआ दङ एबा संकेतआ फैफिनदों। दिनैबो फिन बै दुगायानो फैफिनबाय। फिन दिनैबो बे मुगायावबो मानसिफोरा इसोरनि होनाय सिमाखौ बारनो हास्थायदों एबा बारगासिनो दं। नाथाय अनजाग्रा नायगिरि ख्रिस्ट'नि बिसा नोंथांमोन, दिनै आं नोंथांमोनखौ बे बाथ्राखौ गोसोखांहोफिननो हास्थायदों। जायहा नुहुनि नावआव गाखोदोंमोन बिसोरो बासायजाबाय। जायफोरा बायजोआव दङमोन एबा बाहेरायाव दङमोन बिसोरो गोदोलांबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै बै नावा दंफांनि नाव नङा, दिनै बै नावानो जादों जिसुआसो। नोङो जुदि बिजों दङब्ला नोङो रैखाथियाव दङ। नों जुदि बिनि बायजोआव दङब्ला एबा जिसुजों लोगोसे गैयाब्ला नोङो सैनांनायाव दङ एबा नोङो खैफोदाव दङ। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जारिमिनफोरा जोंखौ सिगिनो थाखाय नङा, नाथाय जारिमिनफोरा जोंखौ सांग्रां खालामनो थाखायसो लिरनानै दोनजादों। नायगिरिफोर, दिनैनि सांग्रांथि होनाया रोखा। इसोरजों लोगोसे था, इसोरजों लोगोसे थाबाय। सिमानि सिङाव था, सिमाखौ बारनो दाहास्थाय। जिसुजों लोगोसे नांथाबनानै था, जिसुनियाव था। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरिफोर, जेब्ला बिसारा फैगोन बैसोर सुबुंफोराल'सो बासायजागोन जायफोरा जिसुजों लोगोसे थाफादों, जायफोरा जिसुजों लोगोसे सोलिदों, जायफोरा जिसुजों थादों, बिसोरल'सो बासायजागोन। प्रेज द लर्ड, आमेन। अनजाग्रा नायगिरिफोर, मिजिंथिदों नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो माबा मोनसे सोलोंदों होननानै। अनजाग्राफोर, नेफिलिम होननाय बुहुमाव दंमोन आरो बिसोर गोबां खाटारनाकमोन, गिथावनामोन, नाथाय इसोरा बिसोरखौ फोजोबबाय। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो सोलोंदों। सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला दानो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो हायोब्ला शेयार खालामदो। दिनैनि थाखाय बेसेनोसै। थेंक इउ।